खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दोनथ'लायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जालायबाय आंना जोंहा दिनै आर'ज दं आरोना बेयावनो दसे पूरा खामानि फोजोबजोबनानै देलायनानै रेडि जाबाय आरोना मानसिफोर फैसिगोन जों लामायाव आलारि बाथि सावनांसिगोन सासे मानसि फैबानो आलारि बाथिखौ सावनाय सुरु खालामनो होदो आरोना मेदामा लोगोफोर माखौथो नायबाय थागोन बिदिब्ला थुदो स्टार्ट खालामनोसै थांनोसै लामायाव एबार भिडिअ सान्दुं गोसाखाय मोजां नुवाखै नै आलारि बाथि सावबाय होमबाबो नुवासै नै सान्दुं गोसाखाय मानसिफोरा फैहांबाय सासे सानै जोंहा आर'जआव मानसिफ्रा फैजोब्बायानो नै सेन्देलफ्रा जि बुरजा जाखाबाय आरोना मा होनो 60 जननि प्रसाद बनायदो आरोना प्रसादखौ मनायाव सोखानानै दोनो थाइलि फिसा फिसायाव ओमफ्राय दा बर्तमान 60 जनानो फैबाय खोमा आहा लामायाव डिउटिमेन आरोना आलारि बाथिफोरा गोमोरबानो जलायबाय थानांगौ आरोना लामायाव फिसा फिसा लगायदोना रानिया किटचेन रुमाव साहा फुदुंगासिनो हारसिंनो आं थांदेराखै गथ'आ मा खालामदोथाय थांनांसिगोन आंबो र' नायहैनोसै मा खालामदो बियो दिनै फुजा दोङो नालाय बिराद एरला साफा लिरजोबदो गासिबो ओमफ्राय मोनसेबो हाद्रिबो थानो होआखै मोनसेबो दुलाबो थानो होआखै आरोना पुरा साफा लिरजोबबाय जोंना आर'जआ जोबसिगोन गोजौआव थांनोसै आङो साहा फुदुंनो होआसै बिराद मोजाङानो जाबाय आर'ज जाबाथाय साहा होआ आरोना प्रसादल' होयो ओमफ्राय सत्संग जाबाथाय मा होनो ओंखामबो होयो रुटिबो होयो साहाबो होयो पुरा होजोबो आरोना आर'ज जानायाव खालि दै बथल आरो प्रसादल' होयो बरिया एकदम खामानि मावनो गलायबाय जोंहा साहा फुदुंनो गलायबाय एबार आर'जआ जोबसिगोन प्रसाद रानना होनो थांनोसै एबार गोजौआव मोनानि दै लुलायबाय